गेमस्रि खमला थाइदों लाथानि बागानाव बै गेमस्रि सानैजों गेलेनि बै गेमस्रि सानैजों मोसानि खमला आपेल सानैजों रानना जालायनि खमला आपेल सानैजों रानना जालायनि जायाखै माबा गेमस्रि Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बाहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नायलाय आंनि हालोदा आंखौ थैनाय मानसि बेसास नुदो गिलुलुनो आंनो गिलायलायदो ओमफ्राय आंथ' दुगैनो मोनाखैमोन नालाय मैयायो दिनैहाय दुगैबाय आरो सानसे थानानै खर'खौबो लोबनानै होबाय बिराद लोमजाबाय थादोंमोन आङो खर' लोबनानै बिराद सान्ति आराम मोनबाय आरो खर' सिङावबो जाजुदोना खाननोबो हाया मानोबो हाया जेथो जाजोब्बायमोन खानाया सेम्पु कन्डिशनार होबाय आराम जाबाय आरो ओमफ्राय निम बिलाइदो दुगैदोना निम बिलाइया नांसाबजोबना दोङो आरो माने निम बिलाइया इदि नांथाबना थाबा मोजांनो आरो माने गोखाया हाबना थाबाथाय बारा जानो हानाय नङा नालाय जाबाय जोङो बै सानदों नायलाय दायो जोङो न'आव थांनो नागिरदों माने इयाव थाबाय थानो हाला आंनिया रानाखै माने ओंखायनो थांसै आरो न'आवहा बोरैबाथार जादों लिपस्टिक लानायखौ मिनिनाङा दे माने लिपस्टिकखौ लायाबाथाय गुस्थिया गोरान गावनो नागिरो आरोना आं गुस्थि गावनाय नायनो हाथारा ओंखायनो मामा गोलैजोबदों बुस्थुफ्रा मामा नानि देग्लाबो थाङो देग्लाया मा थांखो थांगोन थांसै न' मोनफैबाय गाइस न' मोनफैबाय आंलाय मानो थानो जि खुसि जासोयो आं लोमजानायखौ आंनिया माबायसा लोमजानाया खिथा दे मोनासेयाव बारा जायो खिथालाय दे आं खिथानो गोसोदो फार्स्टनिया फुङाव मोजां जायो ओमफ्राय आरो खिथादो हराव माबायसा जायो नों आंखौ मिनिदोंमोन ना आं अननानै जों मिनिनाय भिडिअ बानायबाय थादों नङालै आंना लोमजानाय बेनिखायनो रावखौबो मिनिनाबो गैया निजा माने नैनो मेन आंनिया गाराया दे मा आरो सादो नैयो मा होनदों मामाया थाव जारनिखौ लाबोबाय आरो दासो मोनफैबाय जों न'आवहा ओमफ्राय आंना मा फुङाव 10थासोनिफ्राय 5थासिम बिराद मोजाङैनो थायो आङो मिनि खुसि ओमफ्राय जै मोना जाबाय 6थासो जि गाबनांसिगोन आरो ओमफ्राय जि गोजाङो ब्लेंकेटखौनो मोनब्रै जोमनाङो हरावबो उन्दुनो हाया खर' सासोयो लोमजासोयो आंनो गिनानैनो थाला मोखांखौ नुनानै सना आनैसो आंनि जाला जाबाय नायलाय इमान गियो आयौ सेस जागोनलै बा मोनफैनाय लोगो सासेया अमा बेदरदो आलुदो जाबायलै खोनालाय माखौ देखायनो आङो 12टा मानि मोनो गैला सेस आलासियानो देनजारसोलै जोंहानिया अमा बेदर जाबाय थायो फैनाय लोगो साबो लोङा ओइ बेबि आं दासो मिनि खुसि थानानै दा उनाव गाबलायसिगोन नामा मोना जाबा गथ'फोर रोखोम खुगा फिरलायो गाबनायनि मा खुगा बिरनाय मादि ओइ माला इदि गाबनाय आंलाय गाबदों मिया मादि खुगाया मादि दिलाय मादि आंखौ होननाया दासो मोनदों हुनालि आंलाय होननासो गाबदों खुगाखौ मादि हेरनानै गाबनाय देखायलाय मादि मामाया आंनो माबा लेमदों जाबाय गैला आंनि गोजा आं माने ओंखामबो जानो हायाखै जेबो जानो हायाखै फुङावहा जादों आपेल थाइसे ओमफ्राय सानजौफुआवहा मुलि जानांगौ होननानै माइदि ओंखामखौ माइदि सेबनानै जादों नङाबाथ' जानो हायाखै ओमफ्राय दा इभिनिं आरो नाइटआवहा आङो नैबे दालिमखौ जादों आदारवाइज आं जेबो जानो हायाखै माने जेबो जानाय इन्ट्रेस्टआनो गैया हाथाराखै आरो
ओमफ्राय बेबायदि जानो हायि जानायावनो गेमस्रिया स्लिम फिट समायना जानाय मोनबा आइ स्टरखौनो खुलुमबाय थागौमोन आं हो आं इखौ मानि थाखाय होथेदो मिथिबायना सान्दुं फैगासिनो लकेल जानोसै मा लकेल सुमफ्राम मानो गिदोंमोन आंखौलाय सना नाङा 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 आरो बम नाङा खोनासंनो बालुलु आयु आंखौसो फैफिनबाय बोले नै दायो आङो जालुक लोंलायबाय जालुक माने इयाव माबा माबि गुलमरिस माबा माबि होनानै मामाया साहा फुदुंना होदो आरो बेलनि साहा बेयावहा सापात होआखै आरो ना बेल फिथाइ फोराननायनि साहा ओमफ्राय माने बिराद आलु गोसा बानायना होदो आं आलु गोसा नङिखौ दै बुरु मोनदो माने ओइ हिर' थेंक इउ दे लाबोना होनायनि मुलि लाबोना होनायनि नै बिस्रा बाबाया मुलि होयो आरो ना माने आइ जानायनिखौ ओमफ्राय दाखालि लावदुमनिखौबो बिस्रा माबानिफ्रायनो लायनाय दाग खारनायनिबो दोङो ओमफ्राय माबानायनिबो दोङो आरो इदनिफ्राय जानानैनो हामदोंमोन लावदुमा बेखायनो आंबो बिहरबाय आरो आंनि लोगो इयो चाइल्डहुड फ्रेन्ड बरिया पाउडार ओमफ्राय आरो नैबेयो मा दाग खारो नामा इदो बियो फोननाय फोनबाला मोजां जायो दागा खारगोन आरो बे पाउडार जाबा सिंनि मोदोमखौ गाहोयो थारमाने आइ बेरनायनि माबाखौ गारायखौ निम बिलाइ लाबोबायलै माने बिमाया इ जाबाय निम दाउगांजोला मा नामलाय दाउगांजोला दाउगांजोला होनना खाबा गोथां सुरमाखायनो खिथि दाउगांजोला मोना बे दाउगांजोलादो निमदो पेस्ट खालामनानै फोननांगौ मेन रिमेडिस नै नोंथांमोना सिनायाबा र' इमान खाथिनिफ्राय नङा लाल साहा लोंदो माथो लाल साहा लोंजागोन गुरमुर सुरुमुर सोना होदां स' नै आंनो दाउ लकेल दाउ बुथारनानै होबाय जोंहा न'आवहा फिसाहै ओमफ्राय दा अदाबाव संदो नै संदो हालदै होबाय जोंहानि ओंखाम संग्रायानो ओंखारला नै दाबो मा जागोन इयावहा मा होदोंमोनथाय मामाया जालुक दाउ फिसा ओमफ्राय आरो खालायबानो जागोन इयो माबाया ओमफ्राय नै इखौ होगोन मा होनोमोनलाय सिब्रु मैगं सिब्रुखौ होना होबाय बरियासे आलु थाराखैलै आंनिबा जालुगा रावजोंबो दाबुं दाउ फिसा ओरै होनला आयदाय आब' गेमस्रिजों मालाबा भिडिअ मोन गेमस्रि आपेल थायदों लाथानि बागानाव गेमस्रि खमला थायदों लाथानि बागानाव बै गेमस्रि सानैजों गेलेनि बै गेमस्रि सानैजों मोसानि खमला आपेल सानैजों रानना जालायनि खमला आपेल सानैजों रानना जालायनि जायाखै माबा गेमस्रि
आयदै सादा लकेल ना ब्र' औ सादाया लकेल थांफुवा आं लकेल' जाखायो मानो होनबा आं एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा मिथिखागौना आंखौ आं जौ लोङा सिगारेट सोबा सोरबा नुयोबा जायगायावनो एकथा बरदेगाथ' हामगिर जायगा लागायना हो र' दंबावो आनै नै जोबखानोसै 15 मिनिट थाबानो जोब्बाय बोरोब्रा आब' गेमस्रिया मानो रिप्लाय हरदिया आब' गेमस्रिनिखौसो नेगासिनोमोन आङो हिट जादों सङा आदा थेंक इउ गेमस्रि आब' आयौ मिनिस्ला हरबाय हनै आब' गेमस्रिनि थाखाय खनसे मिनिना होबावना थैदो लापिनालं गुवाहाटी पेन एटम बम पेन 3 रुम पिपि कलेजसिं किखौबो तुइ आपुनि गुवाहाटीयाव एटम बमाजों 3 मानसि थैदोंनो होननाया मानसिया ओइ नावकाटा केमर जाङि तंसिर संसिर होननाया माने बै नावकाटा केमनिफ्राय जाङि गेजेराव गब्लं गिजि गांथाम खावनानै लांदों जाहैदों ए लापिनालं गुवाहाटी पेन नावकाटा केमर पुरा जाङि तंसिर संसिर जास्लायनाया आब' गेमस्रि कमेन्ट हरदोंमोनलै नुस्लाबासैलाय बेलाय आइ सिथर गाननाया उफाय हरदो दे आगै र' आं आब' गेमस्रिनि थाखाय एसे सिबो समबो बलायनानै दहाय लानानै जोंनि सालमाय सिथर बेरनायखौ खारहरदो जय शिव शंभा बोलेना जय बांला गुरु 7 के 50 पैसा दक्षिणा बांला गुरु 7 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं एवं गुरु 33 कोटि देव देवी आफासि लिरगिरि गणेश ठाकुर 33 कोटि देवी देवी लोगो नांनानै आब' गेमस्रिनि सिथर बेरनायखौ साफा खालामहरदो जय शिव शंभा बोलेनाथ गाहैखाबाय बे आब' गेमस्रि गांफुआव नायदोल' नों हेभि थांबाय बे गांफुआव दाखालि आब' गेमस्रिखौ गसेखौ फैदों होननायखाय थांनो नागिरलायदोंमोन आं गसेखौ थांनो नागिरनायाव मानसि लोमजाना होलायबाय आमाइखौ हस्पिटालाव लांनांलायबाय थेंक इउ सो माच आगै सना गेमस्रि आब' थेंक इउ आइ लाभ इउ टु आइ लाभ इउ टु होनहरफिनलाय दे आब' गेमस्रि एसे बहाय थांखोब्रा आदा मेहेर हेनसामालाय जोंना दारि सिनदाबाथाय बेखौ बोरैबा मुगा संनुलायो आदा मेहेरखौ आदा मेहेर बहाय थांखो आलासि जानो लाबोनानै गर' जोंनाव एन्जर दांसुलियाजों सेसाजों जेस जाहोजोंना आरो आब' गेमस्रि फैबाथ' थो एन्जर बुंगा जाहोगोन इंगिनि जाहोगोन आब' गेमस्रि नोंनो मिथिबाय दा मन्त्रआ हिदना सनानि नांगाल रुपानि फाल आइ सिला मनाना मिथि फिरासि खुदना राशि महाखाली जय शिव शंभा बोलेना जय बांला गुरु 7 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं एवं गुरु थांफु सोगोनसै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर मोख्रानिफ्राय गारसिन जाखायो नालाय थांफुआ आङो नैबे आगैनि भिडिअखौ नायनानैसो एसे मोजां मोनबाय आरो जि मिन्थावनाखा स' नोंथांमोनाबो बिथांखौ सापर्ट खालामबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलि फेसबुक पेजावहाय ओमफ्राय इउटुबावबो खोमा आं इउटुबनिखौ दा नुथ'वाखै आरो नायथ'वाखै इउटुबावबो दङ होनना बुंदोंथ' लाइफआवहाय स' इउटुबावबो नोंथांमोना थांनानै चेक खालामहैबानो जाबाय आं फेसबुकावसो नुफ्लांनाय इनिफ्रायनो नायफ्लांबाय थायो दिनैसो फार्स्ट टाइम आं कमेन्ट खालामबाय आरो थेंक इउ स' माच आगै आंनि थाखाय प्रे खालामनायनि आरो आसा खालामो नोंखौ थाबैनो लोगो मोनगोन आङो नै ओंख्रिया ओंखामा ओमफ्राय आलु बाथोन जाबाय जोङो स' नै आंना सानफ्रोमबोनि रुटिना बेनोसै मुलि फोनजानायानोसै बिमाजों ओमफ्राय मुलिफोरना होगासिनो नै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय लोगो मोनगोन आरो एसे हामहांबाय मानो होनोबा बे भिडिअखौ जेब्ला आं भइस अभार होदोंमोन ना बेखौ आं हामखांनायनि एसे हामखांनाय मोननायखायसो होदों आरो